फैनायाथ' ओरैबायदि गोबाव जाबायमोन ना लोगोफोर बैखायनो बिमा एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो बेसेबा गोबाव जाबाय ड्रप थाबाय थादों मुलि लायनांबालायनो ओरैबायदि ट्राफिक जायोना बाजारावहाय बुंनांगौ हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो बिस्कुट आरिखौ आरामसे साजायखांबाय ओमफ्राय नै दै गोदान लाखिदों आरोना बे मोनसेखौहाय नैबे मोनसेखौहाय आलदाखौसो लाखिनांबाय आङो बेयो नैबिदिया स्टकआव गैला नैबे साबसिन आरोना दैया गाहायनिया ओमफ्राय बेबो मोजां बै गाहायना साबसिन बोराया हासिब सिबैदों सुखांबाय बिस्कुट आरिखौ गोदान लाबोदोंमोन ना बोराया दहाय आरामसे साजायजोबनानै दोनबाय आरोना लोगोफोर बेखौ नुदों ना गाननाया मैयानिनो सामफ्रामबो गोदान गोदान गाननाया दायो आं रानिं प्रेक्टिस खालामगोन ना मैयाथ' सानसेयाव मानि सानसे जायथ' नङा मैया जखन रिलिज जादोंमोन बे समाव अखाया नागारदोंमोन ओमफ्राय मोनायाव आरो हाफिनबावदों बेनिफ्राय बेलासिनिफ्राय रानिं प्रेक्टिस खालामनाय जायाखै ओमफ्राय दिनै रानिं प्रेक्टिस खालामहैगोन आरो दायो प्रेक्टिस खालामखांनानै दुगैनानैसो आराम ड्रेसखौ चेन्ज खालामनानै फैगोन आरो ना लोगोफोर दायो दसे जिरायनानैहाय थांसै आङो न'आवहाय दसे थानानैहाय नै लोगोफोर नैबेना जा मोजां साजायखादों आरो ना लोगोफोर बेरायफैनांगौ र' बेयावबो ओमफ्राय आं मार्केट थांगोननि दै लोगोफोर दायो थारमाने आङो हाखु दाखुसो फैदों आरो ना लोगोफोर मार्केटावहाय ओमफ्राय माने खामानि दंमोन आंहा एक्सट्रा खामानि आरो टाइमाबो एसे सानजौबायमोन नालाय लोगोफोर बेनि थाखायनोसो थांगोननि र' दायो मार्केट मोनफैबाय आं फुरा भिर आरोना लोगोफोर जानि र' एसे मार्केट खालामनानै लायनोसै बांद्राय देखायनो हानाय नङा लोगोफोर जा देखायनो हायो बेखौनो देखायलांसै मानसिया खम बै साइडआव लाखिदो आंखौ बेयावनो लाखिदो दे मा नांगौ लाहैगोन आं र' लोगोफोर लोगोफोर दायो आङो बिराद हाखु दाखु जाबाय आरोना लोगोफोर टाइमाबो थोलिया लाखांबाय आङो जेबो भिडिअ खालामनो मोनासै बे बस्थायाव जुलायनानै लाबाय मा नांगौमोन मोननै मोनथामल' आंनो पेकेटिं जिनिस नांगौमोन बेखौ लाबाय हासमला आरिफोर गैलामोन नालाय बेखौ जिखुनु मोननै मोनथाम लाबाय ओमफ्राय फाथै लाबाय आङो गयथ' नाङा ओमफ्राय नैबे मालायनिसो दे बे जोंनि खाथिनि दखाननि आंकोलनिसो बिहरफादों आरो ना एबार फैसा हरफायाखै मालाय सिना जानाखा फन हरनानै खोन्थाहरबाय लायगोन नानिया हरफादोल' होननानै लाबोफाबाय आरोना आङो ओमफ्राय टटलायाव माबा लायदों आरो ना बेखौ लानानैहाय थांनोसै बोरायाबो फन हरगासिनो जागोन ना जायाखै होननानैहाय ओमफ्राय मुलि बिहरफादों आरोना मोनसे लानानै थांफानोसै आं बोरायनि थाखाय स' दायो थांगोननोसै लोगोफोर बिराद हाखु दाखु जोबबाय ओमफ्राय मैयाबो आङो माने भिडिअ मैयाथ' नंलिया दाखालिबो आङो भिडिअखौ आपल'ड होनो मोनाखै मा होनबावनो आरोना लोगोफोर टाइमानो मिलाया आरोना दायो थांगोननोसै र' लोगोफोर मुलि लायनांबालायनो ओरैबायदि ट्राफिक जायोना बाजारावहाय बुंनांगौ फाग्लासो जागोन ओरैबायदि हाखु दाखु जाबाय आंहा बुंनांला आरोना आंखौ गारि नारदों नै मुरथि गारानो मार्केटनिफ्राय सहैफिनबाय लोगोफोर ओमफ्राय बोथोरा बोरैबा जाबाय आरोना एसे अखा हाहांहांनो देखायनो र' नोंसोरनो बिराद मेंनाय मोनबाय ओंखाम उखैबाय बोराया ओंख्रि संनो थांबाय आरोना ओंख्रिथ' दंखायो बेदरल' एवनांगौ ओमफ्राय ओंखाम संनांगौ लाबोथोंसै बिबोनांबो दंफैयोना बोथोरा एकदम बोरैबा जादों आरोना अखा हाहांनो हानोबो गेरेन्टि गैया ओमफ्राय गान दामबाय थादोंमोन ना बेयावहाय दायो बन्द' खालामदों आरोना बे मन्दिरावहाय मेला बेरायहैयाखै दे लोगोफोर जोङो मेला बेरायहैनांगौ लोगोफोर नायनोसै दिनै थांनाय जायो ना गाबोन थांनाय जायो गेरेन्टि हाया आरोना स' दायो दसे थाथ'नोसै बोथोरा बोरैबा दोमैलु जादों आरोना लोगोफोर माथो होनबावनो टाइमफ्रानो मिलाया ओरै जाया लोगोफोरनि मेरला भिडिअ नायनांगौ दङ आब'मोननि नायनायानो टाइमानो मिलाया आरोना नों दखानफ्रावबो नायनो सान्स मोना मानसिफोर थांलाय फैलाय कास्ट'मार बेवहाय ओमफ्राय आरो मा सुखुवा आरोना नायनो माने गोसो जाया नायनो बोरैबा मबाइल बिदि
हारसिंनो बोरैबा मोनो आरोना आङो सुखुआ दायो दा लोगो मोनफिनगोन र' गान दामगासिनो दं मेलायावहाय मोनाफैखाबाय आरोना लोगोफोर खोमसिया जेबो नुवा खालामफिननो थां रिटार्न ओरैबायदि मेङोना लोगोफोर मा होनबावनो प्रेक्टिस खालामफैदों लोगोफोर लामायावहाय दसे र'डआवहाय ओमफ्राय जाबाय बारा गोबाव खालामला आरोना खालामनांगौखिनिखौ खालामबाय मेंजोब्बाय बिरादनो ओमफ्राय दसे थानानै थांनोसै आरोना आङो ओमफ्राय प्रेक्टिस खालामनायाथ' ओरैबायदि गोबाव जाबायमोन ना लोगोफोर बैखायनो बिमा एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो बेसेबा गोबाव जाबाय द्रप थाबाय थानाय जाबायना बिनि उनावहाय ओमफ्रायो गेजेर ससेयाव खालामनाय जादों बेखायनो खोन्थामनो ओमफ्राय एसेबां होनबाबो बिदि द्रप थाबाथाय खारनो हाया जायोना मेंनाया बारा जायो नायनोसै हागोन ना हाया ट्राइ खालामनायगोन आरोना लोगोफोर दाबो एसे टाइम दंबावनायालाय लोगोफोर दसे प्रेक्टिस खालामलांबावनोसै खेनसे आङो राउन्ड मोनसे गिदिंलांबावनोसै बिनिफ्राय थांनोसै आरोना बांद्रायबो हाया दायो मेजेमफ्रासो बारा जाखोना माखो उदैफ्रानो साजोबसै आरोना खारबानो मानसियाबो आङो अमा बायदि जाहांबायना लोगोफोर मा होनबावनो अमा जायै स' दा लोगो मोनफिनगोन र' खोमसि गोजाजोबसै नै र'डआबो थांफिनसै आं गिदिंनानै बेनो बास स्टेन्ड जमा जमा मुर्ति खुलुमनानै गान दामगासिनो दङ फुजानि